जोंनि हारिया गुबुन हारिजों गादबजानाय मोनसे हारि। बे गोदोहां हारिखौ गोथौ हाखरनिफ्राय बोखांनाय बिबाना नोंसोरनि। नोंसोर गोजौ थाखोनि सोलोंथाइ लानांगोन आरो बे सोलोंथाइजों हारिनि गेजेराव बारनाय गाज्रि बारहावाखौ नोंसोर गोथार खालामनांगोन। बेखौनो आं लुबैया। मास्टार बाबु, बेफोर खुदियाफोरखौ नों मोजां मोजां बाथ्रा बुंबाय थायोब्ला आंनि बेफार फालांगिया धंस जाजोबगोन माथो। माहाजोन बाबु, बे खुदियाफोरखौ अनसायदो। बे खुदियाफोरखौ सोलोंथाइ लानो सुबिदा होदो, जाहाथे इयुनाव गोथार मोनसे हारि दानो हायो। आरे आं बेखौथ' लुबैया। आंनि बोसोरनि अनगा बेहाय रावबो फरायनो मोना। नाथाय मानो माहाजोन? सोलोंथाइ मोननाय लोगो लोगो बेफोर खुदियाफोरा जोंनि फालांगिखौ हमदांना मोनगोन। अब्लानो जोंनि फालांगिया बन्द जागोन। बे इनाय माहाजोन। हाय! जोंखौ बुजायनो फैदो। जेनिफ्राय थालिर थफ्ला लाना फैदोंमोन बेहालागै ओंखारलांफै। ओंखारलां! ओइ मोनजारोङि फिसाफोर, माखौ गल' गथ' नायबाय थादों? हो? ओइ नोम्मा नोम्फानि जौ सावनायाव हेफाजाब होग्रा। हां, खारलां, खारलां! दादै, दिनै राबन माहाजोना जोंनि फरायसालिनि फोरोंगिरिखौ होखारहरबाय आरो जोंखौबो फरायसालियाव थांनो माना खालामदों। नोंसोर फरायसालियाव थांनो मोनगोन। आं माबा मोनसे राहा खालामगोन दे। थां, नों उन्दुहैदो। जागोन दे। आदा, बे माहाजोना सिमा बारबाय। दानो बिनि न'खौ थांना सिरि सिरि सावना नायगोन आं। बिदि नङा फंबाय, बिसोर जाबाय आखाइ गोलाव मानसि। जों बायदिया बिसोरजों फेरफाथिनो हाया। नंगौ आगै, बिसोरजों नांज्लायनानै खैफोदखौ लेंहरनायनिख्रुइ सिरि सिरि थानायानो मोजां। नङा बाजै, बिसोरनो सोर बिदि जौ सावै सावै बेफार खालामना होनांगौ जाखो? गामियाव सासेनिबो सावस्रिया मोजां गैलिया। सानफा हर खाथियाव जिरायनानै जौ सावनाया एसेबां गोरलै खामानि? फंबाय, राबना जोंनि न'खरखौल' नोजोर होगासिनो दं। मानोना बिनि इन्डास्ट्रियाव जोंनि न'खरनि मानसियाल' जौ संनो थाङा। आरो थांनोबो मोननाय नङा दा। नांगौ जायोबा राननानै थागोन। मा मावनानै जानो आगै? बे माहाजोना आबादबो मावनो होआ। नोंसोर मा मावनानै रां आरजिनानै लाबोनो हानो? गाबोननिफ्राय आंबो जौ सावग्राखौनो जाहैनोसै बिसोरनाव। बाजै, नों जुदि बे फाफि जादों आगान होयोना, नों आंजों जेबो सोमोन्दो गैया होननानै सानना ला। मा खालामनो रिजु? फंबायाबो थिगखौनो बुंदों। आरो बियो जोंखौनो बिमा बिफा बायदि सानो। बिनिखायनो बियो जोंनि दुखुखौ नायनानै थानो हाया। दे साव, जेसेबां हायो एसेबां साव। नोंसोरनिनो गाहाम। गाबोननिफ्राय गंसेयाव माहाजोना 3 रांहाय बारायनानै होगोन होननानै बुंदों। ओइ लायला मुजनु सानै, अरा गोमोरबाय। माहाजोन, जोंखौ दिनै थांनो होथ'दों। जोंनि देहाया जोबोद गाज्रिथार। बेसेबां बिदि अर खाथियाव थाबाय थाबावनो हानो? मा बुंखो? मा नायबाय थाखो? हमना लाबो बेखौ। खेला मोनदों जोंजों, खेला मोनदों। बुग्लि। जांगिला, गामिनि साफ्रोम सेंग्राखौ ज' खालाम। बे राबनजों दावहा नांनोब्ला जोंनि खौसेथिनि गोनांथि दं। राबनखौ गिनानै रावबो ओंखारबोनो साहस खालामा सान राजा। गिना थानाय सम गैला जांगिला। हिंसानि हेंथायै गसंथेनांगौ। जों बायदि लाइमोनानो जुदि हारि सुस्रांनायनि खामानियाव आखाइ होआ, अब्ला मिथिखा हारिया सानसेबाबो गोमोरलांगोन। मैया आं न'खर न'खर हाबदोंमोन।
गोबां सुबुंनि देहानि कन्डिसना मोजां नङा जौ सावै सावै बेमारि जालांजोब्बाय मा खालामनो बेसेराफ्रा गिबियावनो जों बे माहाजोननि जौनि बेफारखौ बन्द खालामनांगोन आरो बे गामिनि सुबुंफोरनि गोसोआव जों साहस होनांगोन जाहाथे माहाजोननि एगेन्स्टआव गसंथेनो हायो जौ सावालासिनो दि गुबुन खामानि मावनानैबो जिउ खुंनो हायो बे साननायखौ बिसोरनि गोसोआव सोमजिहोनांगोन बयनिबो गोसोआव सोलोंथाइनि गोनांथिखौ बुजायनो हानांगोन जांगिला आयै आबा नोंसोर मा जाखो नोंसोर मानो सिखाराखै मा जानाय जांगिला दहाय सानाव दालालि बोराया रमनि बिफाखौ बुसै बुनानै हरो लोमजानानैबो दंमोन मानसिया मा जाखोथाय सानैबो फोथैनानै लाबाय रायजोफोर बेवहायनो बुजिनानै लादो बे मानसि सानैया मानि थाखाय अबथेरा जिउ खोमाना लानांगौ जाखो बेनि दायनिगिरिया सोर मानो गिदों नोंसोरो बेनि गुबै दायनिगिरिया बै राबन नोंसोर सानफ्रोमबो बिदाव जौ सावनो थाङो ना आरो थोजासे बिबांनि जौबो लोंना फैयो जायनि थाखाय नोंसोरनि देहाया नोरजिया जालांबाय अब्ला जों मा खालामनांगौ फंबाय जौ सावनायखौ नागार गावबा गाव फोथाराव ओंखारनानै आबाद माव माहाजोनाखि जोंखौ आबाद मावनो होगोन बिदि खालामोब्ला जों बयबो गावथो जाजोबगोन सोर खासेखौ गावनो बिलाय जों गासिबो खौसे जायोब्ला बे गावनो गाव फावसायलांनांगोन नोंसोर बयनिबो सिगां गसंग्रोगोन नोंसोरनाव गुलि नांनायनि सिगां बे गुलिया आंनि बिखाखौ सौसिलांनांगोन सासेबो समाव बिदाव जौ सावनो थांनो मोननाय नङा सोर माहाजोन बे नायनि मा खालामनो हायो बियो मानसिया गुबुन गुबुन रोखोमनि न' लुना थायो जेरै थोरि औवाजों लुनाय न' दंफां आरो थिंजों लुनाय न' आरो इथा बाला सिमेन्ट लहाजों लुनाय बेसेबा थाखोआरि न' आरि हाजोआरि आरो दै सेराव थानाय नुदोंना बिमा गथ'आ बेसे गोसो होनानै फरायगासिनो दं बे फाफि माहाजोनासो जोंनि जिउखौ मा खालामनो सानखो बिफा जायगाखौ सोलायनायखौनो मोजां जासिगोन बायदि मोनबाय आं नङाब्ला गथ'नि जिउआ सिलिंखार जालांगोन जायगा सोलायनानै मालाय बहा थाहैनो रिजु आखायाव राङानो गरसेबो गैयाबा मा खालामनाया मोजां जागोनथाय सानबायसो आङो रमनि नों जोंहानाव फैदों नों मानो गाबदों रमनि सोरां जोंहानि आइ आफाया थैबाय बिसोर आंखौ नागारना थांबाय राजा रमनियाबो दिननिफ्राय जोंनावनो थासिगोन बाजै नोंसोर गासैबो ओंखाम जानानै उन्दुनानै थादो आं गामियाव एसे थांनानै फैनि रमनिखौबो जोंनावनो लाखिदोनि फंबाय सानै हयै खामानि माव आरो थाब फैनो नाजा जागोन दे आदा बाबु दिनैनिफ्राय नों जोंजोंनो थानो हासिगोन जोंनो नोंनि बिमा बिफा जासिगोन आइ नों उन्दुदो आं एसे बायजोआव थांनानै फैनि हरानो जाबाय माथो नोंलाय बहाथो थांनो गामियाव एसे खौरां लानानै फैनि गाबोननिफ्राय रावबो जौ सावनो थांनो मोनला बे माहाजोननि इन्डास्ट्रियावहाय नोंबो थांनो मोनला आइ माखौथो जाना आफा बेखौ आंनि सायाव हगारनानै होदो जांगिला ओ जांगिला औ र' नों उन्दुदाय दे बिबारि मा सानबाय दं नों गाबोननि खोथाखौनोथ' सानबाय दङ आं मा जामारगोन गाबोननि खोथाया जौ सावनो थांथ'ला जा जायो उननि बाथ्रासै नोंबो एसे बुंदो गामिनि आइजोफोरखौ दाहार दाहार उन्दुबाय नामा
ए आदा मोनफैदों? औ। उन्दुबायमोन नामा फंबाय? उन्दुवाखैमोन आदा, गाबोननि खोथाखौनो एसे सानबाय दंमोन। एसे साहस खालामदो फंबाय, नङाबा जोंजों लोगोसे इयुन जोलैया सिलिंखार जालांजोबगोन। जौखौ सावनो थांथ'नांला। नंगौ, बिदि जौ लोङै लोङै जौ सावै सावै गाबोन सासे दिनै सासे थैलांबाय थायोब्ला गामिनि खुदियाफोरा मावरिया जालांजोबगोन। दे थाथ'दो बिदिब्ला। औ दे। दे थाथ'दो। बे रावबोनि हेंथायै गसंथिनो मानसि थुब्रायदों बे मोनजारोङिनि फिसाया। बेसे लाजिनांथाव, गोसोब्ला समसान खालामजोबनो हाया नैबे रावबोना। आरो बेल' नङा माजों, बिसोरलायनो दिनैनिफ्राय फोथाराव आबाद मावनो थांसिगोननो, बेहाय जौ सावनो फैलानो। बाप्रि बाप, नंखाय भिखारिफोरनि गोसोआवबो एसेबां साहस। गुबै साहस होग्रा मेसिनानो जाबाय बै सान राजा। जों फैनाय खैलायाव आखाइ होबाय नों सेंग्रा। दिनैनिफ्राय जागायजेनबाय नोंनि बे गाज्रि थासारिया। ओइ जायला, बुं माहाजोन। सुलु लाना फैलाय। दे बाबामोन दे सानैबो मोजां मावथार। जोंहा बावनो थास'बो गायगोन, आलुबो गायगोन आरो मोजां बेफार खालामनानै थाखा बुरजा जमायनानै नोंसोरखौ लेखा गोरों खालामथारगोनलै बाबामोन। नोंसोरल' मोजां फरायथार। जों बोरै फरायनो बाबा, जोंनि फोरोंगिरियानो गैलाबा। नोंस्रा नोंथिमोना मास्टार बाबुखौ लायनो ओंखारफिनदों। थाबैनो नोंसोर स्कुलाव थांनो मोनसिगोन। खामानिखौल' मोजां मावथार दे बाबा, दे नोंसोर दे। ओइ रायजोफोर, नोंसोर सोरबा बावदानि खोन्था लानानै मानो बुरदों नोंसोरलाय? नोंसोरनो बेथन बारायनांगौ, जों बारायगोन नङाना? बे हाग्रा बंग्रायावलाय मा आबाद मोनो नोंसोरलाय? हाग्रा बंग्रायावनोथ' गुबै हासारा थायो दालालि बाबु। जों मालायनि आथिं सिङाव थानानै आरो सानबेसे रायजो जाबावनो? दासिम जों गोबां सहायबोबाय, आरो बेसेबां सहायबावनांगौ? मा बाथ्रा बुंदोंलाय नोङो? माहाजोना नोंसोरखौ अननानै थैयो आरो माहाजोननि सायावनो बिदि बाथ्रा बुंदों नोंसोरो? जोंखौ जुदि माहाजोना अनोब्ला दिनै जोंनि फिसाफोरखौ मानो फरायसालियाव थांनायखौ बादा होयो? मानो जोंनि फिसाफोरखौ सोलोंथाइनि जानगाराव दोनो? बाब रे बाब, मानिनांगोन दे। खिन्थु हिनजाव मानसियाबो खुगा खेवनो हानाय जाबाय। फरायनानैलाय मा मोनदों? सोर साबैसे मा जानो हादों? अब्ला नोंसोर गावबा गावनि फिसाफोरखौ मानो सहराव फरायनो दोनहरदों? साननैनि उनाव जौ सावनो थांफिनाब्ला बिनि फिथाइखौ नोंसोर मोनगोन हले। थांलै थां, साबैसे मानसि बुथारनो नायगोन ना जोंबो?